दिनै श्रीरामपुरनि बे राजालामा सेरावनो दिनैनिफ्राय 200 बोसोर सिगाङाव ब्रिटिशनि जे गाग्लोबनाय ब्रिटिशनि जे अत्याचार बेनि बिरुद्धे सोमावसारनानै सान्थाल हारिनि लोगोसे भारतनि उदांस्रिनि थाखाय जि दावहा नांदोंमोन आरो बे दावहा नांनायावनो बिथांमोना गावनि जिउ बाउसोमदोंमोन। बे जिउ बाउनाय मुंख्लं सानै सुबुं सिधु मुर्मु आरो कानु मुर्मु बिथांमोननि अन्थाइ खाम्फा बिथांमोननि मुर्ति गायसननो बेखौ सान्थाल जनगोष्ठीया जि सिमां नुबाय थादों बेखौ मोगथां महर होनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसनजेननाय जाबाय। आरो दिनै बे हाबाफारियाव आं गावखौनो थाफानो मोननो गोजोननाय मोन्दों। बेखे जि जातिया हारिनि थाखाय थै जिउ बाउनानै मुंख्लं जालाङो बिथांमोनखौ सनमान होनो रोङोबासो जातिया थांनानै थानो हायो। दिनै सान्थाल जनगोष्ठीया 200 बोसोरनि सिगाङाव जिउ बाउलांनाय मुंख्लंफोरखौ बावाखै आरो बिथांमोनखौ सनमान होनानै दिनै बेयाव मुर्ति मोनसे गायसनदों। बिनि ओंथियानो जाबाय जे सान्थाल जनगोष्ठीया अरायबो संग्राम खालामनानै थांनानै थानो हागोन। बिथांमोना गावनि राव गावनि हारिमु गावनि थुनलाइ गावनि रोखा सिनायथिखौ फोथांना लाखिनो हागोन। आरो दिनै बेनिखायनो बिथांमोनखौ सनमान होनायनि गेजेरजों जों साखाथि फाखाथि थानाय जायफोर उन्दै गादबजानाय हारि बिथांमोनाबो सोलोंनांगोन जे जाय जोहोलावफ्रा जातिनि थाखाय हारिनि थाखाय समाजनि थाखाय नांनानै जिउ बाउलांबाय बिथांमोनखौ जों अरायबो सनमान होनो रोंनांगोन आरो सनमान होयोबासो जों गावनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनानै अरायबो मोनसे गोथां हारि हिसाबै थांना थानायनि मोनसे थुलुंगाखौ गोहोखौ जों मोनबाय थागोन। बेनिखायनो जों सोलोंनो गोनां बाथ्रा। बेनिखायनो जों दिनै बे जि मुर्ति गायसनगोन बेयो अकल सान्थाल जनगोष्ठीनि थाखाय जानाय नङा, खिन्थु जोंबायदि जेसेबां उन्दै हारि गादबनानै दोनजानाय हारि बिथांमोननि थाखाय मोनसे थुलुंगानि मोनसे फुंखा जाना थागोन। बेनिखायनो दिनै बेबायदि मोनसे गोथार हाबायाव बाहागो लाफानो मोननाय गावखौनो गोजोननाय मोनो।